फुजोबबाय सैमाया बोरमाया बावसो थायो नालाय बोरमाखौनो मोना संनाय खायो सावलोबला दाउ गग्रा दं नै ओमफ्राय मारै बाव थायो बिलाय बोरमायानो गोरानसो नागिरो बाबाया एवहैदों आरो बानानै थांदों जासिनांगौ दावदैखौ खै दावदै बे भिन्दिखौबो लाव लाव सङो कारेन्टबो गैया रावबो बायाखै बायनो जिनिसा बायनो मोनाखैबा फाननोनो दामफ्रानो बायफिननो मोनाखै थाइजौआ नै सिरि जोब्बाय अखा हानानै गोखैयाथ' जानो हाखाया सिरिलाजोबो थेथुर होनोसो मोननांगौमोन देग्लाय माजों थेथुर होयोसो नाखौ सारनानै थांदों मावना थाङाबाहाय माइरं लाङो आं लामखाला माइखौनो फैलाबाखै बिदिनो आराम माइरं माइ लाङो ना जाखाखै देग्लाय माइ हाजिराया बेसेबां गायनाया देग्लायहाय 300 लागोन आयौ सिमोनना 250खामोन ना देग्लाय 300 जोबखानो आजिखालि ट्रेक्टर होआबानो गायला मारै ट्रेक्टर होनो मोनाबानो हाजिरा होनो मोनाबानो एवनानैनो हाखाया एफा बुरजा हाखौ हरैनिखौनो खोथिया फोगोनो हाबानो हरमुर खालामनानै गायबोग्रोनांगौ खाथिना जेबो नङा मैया मा होनाखै आं होनदोंमोन आफानि सिगाङाव खोन्थाखादों ना माइ गायनायाव थाङो होननानै बेसे माइरं बायनानै जानो दे जावल'ब्लानो एफा बुरजा माइ गायनांगौ दं ओमफ्राय मा होनाखै नोंनि सिगाङाव आबैखौ फिसिनांगौ मानांगौ होनबाय थाबाय आबैखौ फिसिनांगौ मानांगौ रायजोफ्राबो बुंदों मादों होनबाय ना बुंबाय थाबाय आबैखौ फिसिनांगौनो होनदों गोदोनिफ्रायनो एफा माइ गायबोबाय दासिमबो हनै बिबाजै मोनदोंबाबो दालागै मेरला माइ गायनानै मेरला आरजिनोसो हाबायमोन दोन सम्फथि बिनि फिसाया माइ गायनो हाया थायो माबा सबाय बिमा खानानै जालाय थाइजौ जालाय आबैया हाथायाव थांबा जेना उनावसो थाहैखायो माबा उनावसो आराम जाबाय मावनो बाबाय हारसिं देलायनायाव जि गोबाव मन्दिरा नायलाय जा थायलाय खालमासिनि बायसिला जोबसिगोन ना आइ बे जोंनि आब' बिखुनजोनि बायदि थिं मन्दिर लुबा बिदिबा बेसेबांसो थांगोन गासै प्लास्टार होनाय मानाय खुन्थिया 20,000 30,000 थांगोन ना बान मोननै थिं लादोब्रा नोङो खुन्थिया लादो बान मोननैजों 3,000 6,000 खुन्थिया लादो ओमफ्राय खुन्थिया थं 6 दाल खुन्थियाव जेन'बा 1200 प्लास्टार होनाय मानाय गासिबो थांखायोलै 15,000सो थाङो प्लास्टारालाय न'सुंजों हामदों होबा जायो मन्दिरानो जाला गोदोनिफ्रायनो नालाय थिं दोजोबगोन बेजों मानसिफ्रा फैला आरो देग्लाय बारफुङा फैखायोसो खुनुरुखुम देग्लायल' थांसिगोन बे मन्दिरा आयौ अखाया नालाय क'क्राझारसिम नोगोर हाबायदां बा सान्दुं दुंसो दिनलाय जिबौ मुलि लोगोफोर बे जिबौ मुलि आयै ओंख्रिया रानजोब्बाय नै
ओंख्रिया थोनि बियो नालाय थोनि नंला बे साथामल' साब्रैल' थोयोलै थुग्लिनाङा बिदिनो रग' रग' खालामनांगौ बिराद गोथाव जाखासिगोन ओमफ्राय नै दाउदै बे दाउदैखौ एवसै संलांलाबो ओमफ्राय रावबोथ' गैखालालाय साब्रैल'सै मा दै लगायलाबायखो दै बेसे बे दाउआ मिनि हरगोनसै मानसिफोर दाउदै एवनायखौ माबायदि जाबाय गासिबो मोनजोब्बाय जानोसै फुंनि स्राय जाखासै दाउदै एवनाया खिफि जायो जानांसिगोन फुंनि ब्रेकफास्ट बिदिखाबायसो गिसि जाबाय सिङावहाय गुंग्रायबाय जावलियालै ओंख्रिया थैयो ओंख्रि लाबोदो बानलुखौ आलादा होदों आंनि सनानो आंनि न'आव गाबज्रिनांगौ मालिक गाबज्रिना होग्रा आंनिखौ गाबज्रिनो दंबाय जोंनि गोदो बिदिनोमोन मालायनि न'आवसो सार होनहरोमोन बानलुआलाय आराम होदों Jangan nak berikut. Istilah sih.
फार्स्टआनो गैयाबा बोरै